मोनसिं सिब्राय इंराजि फरायसालिया मुलुगनां आबहावा सान फालिनायजों लोगोसे देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनै दुलाराय मुलुगावनो मुलुगनां आबहावा सानखौ फालिदों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिं सिब्राय इंराजि फरायसालियाबो फालिदों मुलुगनां आबहावा सान। बे साननि फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै राज्य सभानि एमपि रोनग्रा नार्जारिया बिफां फुलिखौ गायजेनो। लोगोसेयैनो चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि आरो बे फरायसालिनि गोबां फरायसा दैदेनगिरिफ्राबो नुजाथिदोंमोन। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक उथ्रिसारनाय सा 29 फरायसाफोरनि गेजेराव सा 2आ डिस्टिंक्शन, सा 6आ स्टार मार्क, सेथि थाखोआव सा 16 आरो नैथि थाखोआव सा 4 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादोंमोन। दिनै बिसोर फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो आर'नाइ, मान बिलाइ आरो मान बान्थाजों बरायनाय जायो। मिन्थिनाय बादिब्ला चिरां जिल्ला बाथौ गौथुमनिफ्रायबो जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नम्बर मोननाय फरायसानो संराजा मान बान्थाखौ गथायो। बेखौ हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै नैबे बेंटलनि मोनसिं सिब्राय इंलिश हाइ स्कुल बेनि लांगोनायावहाय मोनसिं सिब्राय इंलिश स्कुलनि गासै कमिउनिटिया वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेखौ फालिनाय जादों। बेवहाय आङो बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों आरो बे बुब्लियाव आङो गासैबो मुलुगनि सुबुं जोबनायनि फारियावनो फैबाय मानबान्था बा फेलिसिटेशनआ भारतनि गासैबो जोंनि सुबुंफोरनो आं उथ्रिसार जानो हानाय हिस्टरिक रेकर्ड जोंनो थानो थाखाय जायगा होदों। बे फरायसालियाव जोंनो थानो थाखाय जायगा होदों। लाबोनो हाबाय। बे बुहुमा दिनै खैफोद जानो थांगासिनो दङ। गोजौआव आसा खालामदोंमोन बासायनाया नाथाय साफ्रोमबो समनि सुबुंनि दायित्व'। इनभाइरनमेन्टआव थिननायाव मानसि सुबुंल' नङा, बाजानि जों बै गोजौ एम्फौ थाखोसिम एनला, दाउमा दाउसा, देग्लायनिसै बिफां बा लाइफां नैबे आरो देग्लाय मोनफ्रोमबो जिब मोननायनिसै जिबियानो गोजौसिनाव गावजों गाव सहैनो सोमोन्दो हायासै। दंलायो। जों मानसिया बेखौनो थानोब्ला गोजोनबाय। बिफाङा थानांगोन, थेवब्लाबो जि मोनदों जोंहा बिफाङा थानोब्ला दाउमा दाउसा आफस'स गासैबो गैया। थाजोबनांगोन। आरो लोगोसे बे गासैबो आं बेजों मोनसे लोगोसे सोमोन्दोजों आंनि थालायलायबासो बुहुमा समायना फोरोंगिरि जागोन आरो बुहुमा बिथांमोनखौबो थांनानै थानो हागोन। दिनैहाय जोङो जोंनि फिउचारनि मान बावनो लुबैबावदों। जोंनि जेरै इयुन जोलै स' बिथांमोनखौ जुदि जोङो थांनानै थानायनि थाखाय थासारि फोरोंगिरिफोरनिनो होनोब्ला दिनैनो जों बयबो बिफां गाहाय गायनांगोन। हिसाबै जोंना दिनैनि कमलरुमावबो बे जिरायफानाय जायो। समावनो स' जोंनि बिथां जोंनि जे बुहुमखौ प्रमद चन्द्र जों रैखाथि होनो थाखाय जों बयबो बसुमतारी खामानि मावनांगोन। बेनिखायनो आं बिथांखौ दिनैनि फैनानै सानावहाय बयबो सुबुं माहारिखौ खावलायदों जे जाय जोंनि जेरावखि बाथौ थाया मानो मिसन जि हायो बयबो जोंनि कमिटिनिफ्राय मोनसे मान बान्था बावनो मोजांसिन मोजां रैखाथि रिजाल्ट होनो लाबोनो थाखाय हानायाव गाव थिग गावबागाव बै मोनफा मान मोनफा खामानि बान्थाखौ माव। आं बेयावनो बिफां गायनानैबो नों मदद होनो हायो। बयनिबो सिगाङाव जोंनि मैला मैथाखौबो नोङो साफा खालामनायाव आलासि क्लिन बिथांनिफ्राय खालामनायजों नों मदद होनो हायो। आजावनानै जोंनि गेजेरावहाय लागोन इयुन होननानै जोलैखौ आं नों आसा खालामो। एवारनेस थिग होनानै बेखायनो नों आं मदद होनो हायो। जोंनिया जेखि भाइस थासारियावनो प्रिन्सिपाल जाया मानो प्रमद बयबो चन्द्र बसुमतारी दिनैनि सानाव बयबो बिथांखौ बे गाव जौस्रांसिम गावबागाव फैनानै मदद होनायनि खामानिखौ माव। आं बेखौ खावलायो आरो बे बुब्लियाव आङो बयनिसिमबो साबायखर होयो। बान्थाखौ लानो खावलायफैयो। बेजों लोगोसे आं उथ्रिसारनाय सार जोंनिनो 2023 बिएमसि मायथाइनि सेक्रेटारि बिथां मेट्रिकआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। मा थुलुंगा होनो, मा मेसेज होलांनो सानो आरो बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरखौ मा मेसेज होनो सानो दिनैनि दिनाव? गोजानदाव बाथ्राया बेनो देग्लायनि मेट्रिक आनजादाव आसाम नाङैनो जोंहा चिरां जिल्लाया सेथि थाखोआव जोङो बयनिफ्राय फार्स्ट पजिसनाव जों मोनदों। बेनि थाखाय जों एसे आंबो चिरां जिल्लानि सासे सुबुं हिसाबै गासिबो खोब फोरोंगिरिफोरखौ गोजोननाय मोनदों आरो नैबे गोग्गानाय दाय मोनदों। सिङाव हाबना थाबाय थाखाय गोबां खावलायबाय। फरायसालियाव थाबैनो फार्स्ट समा डिभिजन आरो बाबेनलांबाय क्लास बिनि थाखायनो पार्सेन्टेजआ खोब थाब मोजां। थाबै फैनो थाखाय खावलायबाय। दिनै नैबे मोनसिं सिब्राय जे इंलिश स्कुल बेवहाय 29सा गथ'फ्रा मेट्रिक परिखाखौ होदोंमोन। बेवहाय गासैबो पास जाजोबदों, 100% पास जाजोबदों आरो बेनि गेजेराव स्टार्ट मोनदों, डिस्टिंक्सन मोनदों, फार्स्ट डिभिजन मोनदों, सेकेन्ड डिभिजन मोनदों। 100% बेवहाय पास दङ। फरायसाफ्रा खोब मोजां मोनसे नाजानायनि गेजेरजों पास जादों आरो बिमा बिफाफ्रा जोथोन लादों। आरो बुंनो थाङोब्ला चिरां जिल्लायाव देग्लाय रिजाल्ट जानायनि कारना जाबाय मा जोंनि फोरोंगिरिफ्रा गोब्राब खामानि मावदों। फरायसाफ्राबो गोब्राबै माने गावनि जि देरहासारनाय बेखौ देरहासारफुंनो थाखाय खामानिखौ मावनाय जादों। आरो जोंनि ओनसोलनि जोंनि चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बिमा बिफा गासैबो जि इनभाइरनमेन्ट बियो जोंखौ मदद खालामदों। खारन थांनाय समावहाय जोंनि आसाम नाङैनो जोंनि चिरांनि जि रिजाल्ट बियो लास्टनिफ्राय सेकेन्ड पजिसनाव जों दङ। बे बाथ्राखौ हयथ' बयबो बुजिदों। देग्लाय बयनिबो नाजानायजों फार्स्ट पजिसनाव फैबाय बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। नाथाय बेनो लास्ट नङा आरो बेनो फार्स्टबो नङा। जों फैबाय थानाय समावहाय जोंनि बे ओनसोलावहाय जोंनि इयुन जोलैखौ मोजां आबहावानि गेजेरजों शिक्षा लानो थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन।
आरो देग्लायदि जोङो फार्स्ट पजिशन मोनदों बयनिबो नाजानाय जों मोनदों आरो इयुनाव जाहाथे बेबायदि मोनसे पजिशनखौ मोननो थाखाय जों बयबो नाजाबाय थायो जायफ्रा पास जादों जाहाथे गावनि जिबनाव जिहेतु गिबि आगान पास जानानै मोजां मोनसे केरियार दानो हागोन आङो बे जिनिसखौनो मिजिंथिदों दिनै नैबे सिब्राय जे इंलिस स्कुलनि जे फरायसाफोर बिथांमोननो जोंहा बिनिफ्राय गोजौसिनाव माबा मोनसे मान बान्था होगोन होननानै जोंहा फोसावनाय दंमोन जोंनि कमिटिनिफ्राय मोनसे कमिटमेन्ट दंमोन बे कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनो थाखाय जों दिनै जिहेतु जोंनिफ्राय सानै डिस्टिंसन थांबाय गिबियावनो मोनफ्रोमबो निउस पर्टेल ससियेल मिडिया जोंनि मोनसिनसिब्राय इंलिश स्कुल कमिटिनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय थाबाय दिनै जों बुंनो थाङोब्ला खोब खाफाल गोनां मुलुगनां जे आबहावा सान एबा वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे बे सानजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि मोनसिनसिब्राय इंलिश स्कुल फरायसालिनिफ्राय थांनाय HSLC एग्जामिनेसनाव पास जालांनाय गथ'फोरखौ जोंहा मोनसे बरायनाय हाबाफारि एबा फेलिसिटेसन प्रग्राम दंमोन आरो बे हाबाफारियाव जोङो खाफाल गोनां बाथ्रा जोंनि नायल' सासेल' रायजो सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथांखौ जों मोननो हादों गाहाय आलासि हिसाबै आरो बिदिनो जोंनि गासैबो बाथौ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो दिनै मोननो हादों आरो बे मोननो हानायनि गेजेरजों जों दिनैनि हाबाफारिखौ गिबियावनो जोङो बे वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दंफां गायनो हाबाय आरो बे दंफां गायनायखौ जों गाहाय आलासि हिसाबै रोनगोरा बिथांखौ मोननायाव जों खोब कमिटि साइडनिफ्राय गोजोननाय थादों आरो मोनसे बाथ्राया जाबाय बेवहायनो जोंनि जे मोनसिनसिब्राय इंलिश स्कुलनि दाखालि थांनाय HSLC एग्जामिनेसनाव मोजां फिथाइ लानानै पास जालांनाय बे पास जालांनाय गथ'फोरखौ जों दिनै बरायनो मोननानै आरो बिथांमोननि गार्जेनफोरखौ बरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जों नुनायाव जोंनि मिथिनायाव दा जों जि रेकर्ड हिसाबै नुदों जे 1993 सनाव 1993 आव गायसंजानाय नैबे बाथौ मिसन स्कुलनि जि मेट्रिकनि रिजाल्ट बुंनो थाङोब्ला देग्लायनि रिजाल्टआ खोब रंजाथाव आरो गोग्गाथाव मानोना जों गासै 28सा फरायसा दंमोन बे 28सा 28 स्टुडेन्टस बिनि गेजेराव जों गासै 24 स्टुडेन्टसखौ फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो 4 साखौ 2 थाखो एबा सेकेन्ड डिभिजनाव जों मोननो हादों आरो बे 24सा फरायसाफोरनि गेजेराव गासै जोङो सानैखौ जि रेकर्डआ जोंनि बाथौ मिसनाव गैयामोन डिस्टिंसन बे रेकर्डखौ जों देग्लाय मोननो हादों आरो गासै बिनि गेजेरावनो 6सा फरायसाफोरखौ जोङो आरोबाव स्टार मार्क हिसाबै जों मोननो हादों दा बिनि थाखायनो देग्लायनि रिजाल्टखौ जोङो जानानै थांनाय आगुनि जेफोर रिजाल्टफोर दंमोन बिनिख्रुइ साबसिन हामसिन गोजोनथावसिन होननानै जों मोनसे जारिमिनारि गोसोखांनाय दिन बादियै जों दिनैनि बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे जोङो बरायनो मोननानै जोंनि कमिटिनिफ्राय जोबोद गोजोननाय दङ आरोबाव बेजों लोगोसेनो जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जोंनि चिरांनि बेन्दोङाव थानाय जास्ट बाथौ आफादनि सिङाव जों चिरां हिसाबैब्ला बिजिनिखौबो लाफानांगौमोन खिन्थु पलिटिकेल जुरिसडिक्सनजों नङा बाथौनि जुरिसडिक्सनजों जे बोसोरफ्रामबो जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै बर' बिजों फरायनानै बांसिन पार्सेन्टेज मोननाय एबा जौखोन्दो मोननाय फरायसाखौ बरायबोनाया दिनै गोबां बोसोर जाबाय 1998 मायथाइनिफ्राय जों बेखौ संराजा बान्था बे मुङै जों बरायबोदों नै दा देग्लायनि जि संराजा बान्थाखौ मोनगिरि खुंग्रिं बियाबनि सिङाव थानाय सासे फरायसा बिथाङा 99 जौखोन्दो 99 एसे पइन्ट दङ आं पइन्टखौ गोसोआव गैला 99 जौखोन्दो मोननानै दिनै संराजा बान्थाखौ मोननो हानायनि बिथाङा खाफालाव जुफिदों होननानै बुंनांगोन आरो बे चिरां जिल्लानि जि संराजा बान्था बे संराजा बान्थाखौबो दिनैनो जोंनि नैबे मोनसिनसिब्राय इंलिश स्कुलनि जि गथ'फोर दं बे गथ'फोरखौ बरायनाय बा फेलिसिटेसन प्रग्रामजोंनो सरजाबफानानै जोंनि जिल्ला आफादाबो दिनै बे गथ'खौ बरायनायनि खाबुखौ मोननो हानानै जों बाथौ मिसन हिसाबै खोब गोजोननाय मोनदों फारसेथिं जोंनि बाथौ मिसना जों मिथिगौ बयबो जे बाथौ धोरोमखौ बिथा खालामनानै
जों गायसंजानाय बे मोनसे फरायसालि धोरोमनि सायाव धोरोमखौ बिथा खालामनानै गायसंनाय गंसे फरायसालि बे फरायसालि हिसाबै जोङो बाथौ धोरोमनि सोमोन्दै बाथौनि सानथौ बाथौनि थाथौ आरो बाथौनि मोनथिनाफोरखौ जों जि हायो गथ'फोरनो बिजाबनि गेजेरजों फोरोंनायनि गेजेरजों आरो फोरोंलांनायनि गेजेरजों जोङो गथ'फोरखौ एफा एफाब्लाबो धोरोमनि बोसोनफोरखौ जों फोरोंबोनो नाजाबाय थादों आरो बे हाबाफारिया जोंना जालांबाय थागोन इयुनावबो जों मिजिंथिदों साफ्रोमबो जोंनि बाथौ मिसननिफ्राय बारग'लांनाय जायफोर फरायसा दं गोजौ थाखोआव सोलोंथाइ लाहैगोन बिथांमोना इयुनाव बाथौ मिसनखौ गोसोखांनानै बिथांमोननि अनसुंथाइजोंनो बिथांमोननि बोर सारस्रिनायजोंनो जों इयुनाव गोख्रोङै गसंथानो हागोन आरो बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनो हानायनि मोनसे सिमां जोंहा दङ बिनि गेजेरजोंनो बाथ्राया जाहैबाय बाथौ मिसन होननानै जों बुंबाय थानाय जादों जोंनि मिसना जाहैबाय जों बाथौ सिबियारि हिसाबै गोबां गोग्लैसोनाय बाथौ धोरोमनि मानसिफ्रा गोबां नासयजानाय गोग्लैसोनाय धोरोमखौ जों माबोरैहाय गोजौआव दैखांलांनो हागोन बोरै जोंनि धोरोमखौ साबना हामना समायना खालामनो हागोन बोरै जोंनि धोरोमखौ गुबुन धोरोमफोरजों फेर फाथिनो हानाय मोनसे गोख्रों धोरोम खालामनो हागोन बे थांखिखौ लानानै जों मोनसे मिसन जोंनि मिसना बे थांखिखौ लानानैनो जोङो दिनै बाथौ मिसनखौ गायसंनाय जादों जोंनि इयुन जेनेरेसनखौ जाहाथे जोङो बाथौनि सोमोन्दै गुवार गोथौयै मिथिहोनो हानायनि मोनसे खाबु जायो बे खाबुआनो जोंनि थाखाय मोनसे मिसन आरो जों मिजिंथिदों जों आसा खालामनो हादों दिनैनि थारिखआव जे जोंनि इयुन जेनेरेसन माखासे फंबाय बिनानावमोनहा हयथ' बाथौ मिसनाव फरायनायजों आफादनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों हयथ' गासैबो बाथौ धोरोमनि फारसे सांग्रांथि बाथौ धोरोमखौ डिसिप्लिन मोनसे साबना हामना धोरोम बानायनो थांनायाव सहाय सहयजगिता बिथांमोननिफ्रायबो जों मोननो हादों बेखौ जों आसा खालामनो हायो पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन